बाग्रानी त्रिपुरा मथा आगरतला पुर निगम 5टा वार्ड नमिनेशन रेना बागै जों अरब फायलायजाक अलरेडी 3टा कमप्लीट था ताई 2टा ताबो रिलाय दङ जों अमो कायसा नायबुमावो बेलायखेनो गोसोङै नुजाखा जे कुनो जराव फानो केबो फानो कायसा रिजनल पॉलिटिकल पार्टी आगरतला हाय कुनो महाय कायसा म्युनिसिपालिटी अथवा नगर पंचायत नि आखायबा पुर निगम अ जागाव कोनो दिन जों नुगियाखो बबाग्रानि तिफांबाय अमनो पुइला जों दाख्लाय जों अर अन्यान्य राजनैतिक दल बाय बातायनायनि बागै जों केन्डिडेट रिमान खा अमा हायकेनो जों बुसखांबा आगक थांनाय चिनि आशा चिनि अयतसाव जोंनो शुधु त्रिपुरासा सिमिया अरब गोबांमा जाति गोष्ठी दङ मणिपुरी दङ चाकमा दङ जारा कक रक माया फानो बाङालि बायरक दङ बरं आगिनि बरक दङ दाख्लाय गोबांमा जों बुटबाय जों गोबांमा बुटबाय जों जिदिनाय एवं जिदि माने सिमिया चिन लखंखा आगरतला शहर सह अन्यान्य जे शहरनि जे आबो जे समस्या म जिंजालनो बाहायके कातिरिनानि जनगणनि सुजुग सुबिदा जों बाहायके बंनो दिसायरिनानि ड्रेननि समस्या लामानि समस्या कारेन्टनि समस्या गोबां समस्या दङ म समस्यानो समाधान खायनो बागै जों जे केन्डिडेटखा एकदम खूब गाहाम अभिज्ञ एवं पुरखावा अफिसनि बरक अफिसार खायफायजाक अमा आइबरनो जों तिरिखा आबुनि बिसिङाव जत्तनि से ताख्लायचिनि दंथंमानि कंखा जों बुरै रंनो जों अन्तत 4टा सीट जों बर्नरब केन्डिडेट खालायमाखा चला खायसा सीट बागै बेलायखानो जों अन्तत दाबो जोंथ' आसुक्तन गैया जनगण सायमानाय गावनि मिडियानि बिसिंथि सायमानाय पत्रिकानि मात्र सायमानाय हायथायगोन हायरकन हामबाय सार कुन केबं रततं केबं मुं दाबो जरत केबं मुं सुमुयाखै दाबो सुस्थ अबाध ननको दाबो कुन मालति करि सारा त्रिपुरा बर जागा न रिनानि आमहाय चंगरि दङ जिरानियाव रिखा कुमारघाटो रिखा अमायके साब्रु आम्बासा मोटामुटी चलि दङ दाबो कन्डसी याको फाइसको एकताइबो चलि दङ एने 10टा सीट बिसिङाव जों ताइबो गोबां सीट भाई आसार भाई खायसार जों चिनि आसांखाय सिगरेट बुट मारात दं जों थानाय चिनि एडिसि इलेक्शन फोरखौ जों नुखा अमाहायनो ताख्लाय जों अमा जों उल्टा खारि माने अब चिनि आसा त्रिपुरा मोथा থেকে আমাদের মহিলা প্রার্থী আছি আমরা আমাদের একমাত্র উদ্দেশ্য আমার একটা দাদারা তো অনেক বললেন আমাদের যারা আছেন প্রেসিডেন্ট ওনারা সবই বলেছেন আপনারা জানছেন তো আমাদের একমাত্র কাজ হবে মানুষের জন্য আমরা কাজ করব আমাদের পুরো এলাকাতে কি কি সমস্যা রয়েছে আগেও যারা করেছে এবং এখন আমরাও যাতে নতুন কিছু করা যায় কিনা এবং মানুষের সমস্যাগুলো আমরা দেখব যাতে আমরা তাদের সাথে তাল মিলিয়ে জনগণের সাথে তাল মিলিয়ে আমরা এগিয়ে কাজ করতে পারি সবার ভালোবাসা কামনা করি সবার শুভেচ্ছা কামনা করি এইভাবে ত্রিপুরা মথা এগিয়ে যাক এটি আমরা সফলতা কামনা করি আপনাদের নমস্কার আমার নাম গৌতমী রায় 19 নম্বর खुलुमखा जत त्रिपुरा हासिनि चिनि दफारक दं जों त्रिपुरा मथानि जतन खाखाम याफारमानि बिसिंथि दिनैनि कायसा इतिहास सोलायजाकनानै थाङै दङ त्रिपुरा मथानि अमन पुइला सिगां टाउनो चिनि
नमिनेशन सबमिट खालामनायनि बागै जों फाइमाखा अब बेलायखौनो खातंनानै बेलायखौनो खातंखौबो थारमाने आरो बिसिङाव बाहायनो 70 बोसोरनि सायाव गोबां बिसि जोंनि हावो सोलाराव लरायखाय फाइमानि नुजाबो आरो बिसिङाव टाउन एरियानि बिसिङाव बाहायनो दिनै नुजाब माने बुखुग्रं खरब्रै लामा सा खालायजों नंगौ आबनिफ्राय आंनि व्यक्तिगत भाबे आं बेलायखौनो बरमा खास्राङो खापुरो बुसखाङो बर' लराय खायथानिव जों जतन अबननो सानानै मोजां जों बर'नि गाना दंनाय जोंनि दफानि हामख्रायनि बागै जोंनि नेक्स्ट जेनेरेशननि बागै जों खायनानै नाङै दङ अजराव जोंनि दफानि बागै जों गोबां मोजाङाव जों दिप्राय बुङै दङ अहानि बुसाङै अहानि सेलें हायङै दं माने अब बेलायखौनो गिरिमा संसा बेलायखौनो वानमा संसां दं माने यांनि यगमानि बागै दिप्रा मथा बुबाग्रा प्रदुत किशोर मानिक बाहादुरनि नेतृत्वे जों जोंनि हावो जों खरंथि साननानै सुजुग माखा बेलायखौनो खारसाङो दिनै अर बासावै बनो बेलायखौनो हामबाय मारो अमानि बिसिङाव जों दिनै जोंनि जे नमिनेशन साबमिट खालामनाय रङ बर'नि काहा कामना खालायो बर'नि बागै जों सुरियो बने नुखुं हुखुं जे बर'नि सा काहाम दङै बर' लरायखाय माथो अब बर'नि बागै जों सुरियो ते तिप्रानि जत जोंनि दफारनो जों कबावो बर'ना याक फलबै खाखुफोर बायदि हामारि होनानै जोंनि बर' दफानि बागै आयुग्लावथों अहानि एक्जिस्टिं अरनि दंनाय हामनिबो सारो बर'नि खरांथि सा थानिव बर'नि सानमानि थानिव कुसुबो दंबै गाइडर बाहायनो हामारि खालायसि जों अ दफानि बागै आबनो कामना खालाय दिनै जों जत जोंनि दफानि थानि जों आबनो आबान आरो एडिसि इलेक्शन पाइमा परे चिनी बरो बो वानसुक लाइखा जे हादी जों बोतिनि बुआग्रानो सपोर्ट खायो जेहेतु जों बजतनो माल बाक्साखाय थानसां लाइमा गावो आबन बागिनो जों तिनि अ जागा नमिनेशन देना फाइका एसडीएम अफिसआव इंगाय आंगासुनो कयना मुथुंगो चिनी त्रिपुराव दंनाय र चिन्ताखौ बहुत सं आंनि बायाब संनो जे सपोर्ट खालायदि चिनी बुआग्रानो जिदिना बागै आर हामबाय बाहाय आसा दं आसा तो नायदि आं आंनि जनसाधारण चिन्ता